Besi kebal berap lai bau deza Nang belang deza moro bisa Hari akan nak kaya Kau sejauh saya bela Hari akan nak kaya Kau sejauh saya bela Besi kebal naik lên lại bao nữ dân câu chuyện ra đời số ra bài खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोना आं दिनै खोनासंगोन जाहैबाय आंनि फार्स्ट टाइम मेथाइ खननाय बे मेथाइखौ खोनासंनानै नोंथांमोना हयथ' आंनि सायावहाय मिनिनोबो हागौ मानोना आं बेयावहाय मेथाइखौ खनदों जाहैबाय बोरमा मेन्दा रोनावनाय बायदिल' खनखादों बे मेथाइखौ खोनासंनायजों लोगोसे नोंथांमोना मिनियालाबानो थानो हाया आं बेखौ मिन्थिखागौ आंनो गावनो खनदों गावनो खोनासंफिननानै ओरैबायदि मिनिदों आङो मिनियै आंनो हारसिं मा जादों नोंथांमोनखौथ' दा बुंबावसै थ' नोंथांमोना खोनासंलांदो माबायदि बोरमा मेन्दा रोनावनाय बायदि मेथाइ खनदों आङो फैबाय थानाय गुड फ्राइडेनि मुङै एसे ट्रेनिं होनायदोंमोन आरो अ प्रभु नों दुखुथिया साजाला नोंनि जारिमिना अ प्रभु नों दुखुथिया साजाला नोंनि जारिमिना 30 रांनि फानजाबाय नोंखौ जिहुदिफोरनो खास्रि बिस्रि बुजाबाय नों आखायाव खाना 30 रांनि फानजाबाय नोंखौ जिहुदिफोरनो खास्रि बिस्रि बुजाबाय नों आखायाव खाना हान्थु गुग्रुमै बानगारलांबाय जोंनि पापफोरखौ हान्थु गुग्रुमै बानगारलांबाय नों जोंनि पापफोरखौ अ प्रभु नों दुखुथिया साजाला नोंनि जारिमिना अ प्रभु नों दुखुथिया साजाला नोंनि जारिमिना मोदोमावनासो खनबाय यादा माबायदि मोनखो गोथाव ना गोथाव